साफानो जय बर' हारिनि आङो सिगाङाव मोनसे भिडिअ इन्ट्र होनाय जाबाय ओमफ्राय बिराद दुखु गोनां थासारि जानानै थांबाय दिनै बैसागुनि समावनो चिराङाव दिनै बिराद गिदिर मोनसे घटना जानानै थांबाय दा मानो इसिबां घटना जाखो आं बिनि सायाव जेसेबां हायो जायफोरखौ आं फननि गेजेरजों मोनबाय बेखौ आं नोंथांमोननि गेजेराव एसे खिथानोसै आं बिनि गेजेरावहाय जाथायखौ आं एसे भिडिअ क्लिप होबावगोन आं दहाय ससेल' होदों गतिके नोंथांमोननो आङो भिडिअ क्लिपखौ ससे होगोरबावनोसै बिथांमोना मा खालामखो बै आदिबासिफ्रा दिनै मा खालामखो आं नोंथांमोननो होगोनसै भिडिअ क्लिपखौ नायग्रोदो फोजोबबाय साफानो मोजां 이렇게 버니 거고 स' नुखाबाय नङा होमबा जों मिथिनो मोननाय बायदिब्ला बिथांमोनहा मैया जे चिरां जिल्लानि सिङाव थानाय देवस्रि हालामावहाय मोनसे बिथांमोना दावबाखाना ना माबा मोनसे बे एरियायावहाय बिथांमोना बे हाखौ जायफोरनाखि दखल खालामनानै थाहैदों बै आदिबासिफोरखौ बिथांमोना बिनिफ्राय माने हमनानै लाबोदों आरो बै जायगाखौ बिथांमोना होखार होसि खालामनानै फैदोंमोन डिपार्टमेन्टनि मानसिफ्रा फरेस्ट डिपार्टमेन्टनि मानसिफ्रा आरो बिथांमोनखौ हमनानै लाबोबाय ओमफ्राय आं मिथिनो मोननायावहाय नङाबो जानो हागौ खिन्थु आं मिथिनो मोननायाव दिनै मोनायावनो बै हमजानाय आदिबासिफोरखौ हगारफिननाय जादोंमोन होननानै आं मिथिनो मोनदों आरोखि एस पार सर्सनि बायदिब्ला नाथाय थेवब्लाबो नै दहाय फुङाव दासिमबो दहाय फुङाव आरोखि बियो ओरैबायदि घटना खालामफैबाय लोब आदिबासिफ्रा फैनानै दिनै चिरां जिल्लानि बे फरेस्ट केम्पखौ बिथांमोना गारिफोरखौ बुफाय बुसि खालामबाय गारिफोरखौ सावबाय खिन्थु बे फरेस्ट केम्पनि अपोजिटजोंनो थाना दंमोन आरोखि रानिखाता थाना दंमोन थेवब्लाबो बिथांमोना जेबो खुनु कन्ट्रल खालामनो हानाय जायाखिसै बिथांमोनहा जे टटेलि गारिखौ सिफायजोब्बाय न' बां बिथांमोना देख्रुबजोब्बाय ओमफ्राय सिलाइफ्रा जेरै मेरैनो गारनानै दोनलांबाय आरो बै आदिबासिफ्रा बे अस्त्रफोरखौ बिसोरो लादों आखायाव गंब्रै गंबा गाहाम बिसोरो आलायनानै दिनै सोरनो हैनो नागिरदों ना लाना खारनो नागिरदों बेखौ जों मिथिया खिन्थु बावहाय डिपार्टमेन्टनि मानसिफ्रा गासिबो खारखोमाजोबनांगौ बायनानै फैदों आरोखि स' बियो जोंनि थाखाय बिराद लास्टिं आरो आं स्पेसियेलि आं खावलायगोन जोंनि डिपार्टमेन्टखौ बिटिसिनि जाय फरेस्ट इएम पानिराम सारा बिनि सायाव पुरा स्ट्रं मोनसे इनिशिएटिभ लानांगोन आरो जाय बिथांमोनहा बेयाव सामिल दङ जे बिथांमोनहा आयेन बेरेखायै हाग्रा दानस्रांनानै थाहैदों आरो बे थाहैनायखौबो
बिथांमोनखौ इभिक्सन खालामनायाव होखारहैनायावबो जुदि आरो बिथांमोनासो इलिगेल सुबुंफ्रासो जुदि डिपार्टमेन्टनि मानसिखौ बेबायदि गाग्लोबोबा बेनि सायाव ओरैबायदि बिथांमोना स्ट्रं एक्सन लानांगोन आरो जुदि लाया आं बुंगोन सरकारा बाहाय लाई होबाय आरो उननि समाव जोंनि फिउचारा गिनो गोनां जागोन खारन बिथांमोनहा बे थासारि खालामनाया दिनैल' बाथ्रा नङा दिनै नोंथांमोना नायदो अपोजिटआवनो दिनै थाना दङ रानिखाता थाना दङ आरो बे अपोजिटआवनो दिनै फरेस्ट केम्प दङ थ' बिथांमोननि सायावनो पुलिसफोरनि सिगाङावनो बिसोरो दिनै बेफोरबायदि थासारि खालामनो हाबाय गंफ्रोमबो गारिखौ देख्रुबजोबदों आरो बिथांमोना गंनै गारिखौ सावदों अब्ला नोंथांमोना सिन्था खालामदो बे थासारिखौ दिनै बै जायगायाव आदिबासिफ्रा मानो खालामनो मोनखो अब्ला बेखौ बिसोरनो सोर पावार होदों आरो बेखौ सोर लिड खालामदों बिथांमोननि सोरबा संगठना लिड खालामदों नामा बिथांमोननि जातीय संगठनफोरा लिड खालामदों नामा बेखौबो सरकारा नायबिजिरनांगौ आरो जाय बिथांमोना केमेरायाव फकास जाजोब्बाय जाय बिथांमोनखौ केमेरायाव केपचार खालामनो मोनजोब्बाय आखायाव हाथियार हमनाय गंब्रै गंबा बिखुङाव बानानै बिथांमोना खारनाय आखायाव हमनाय हाथियार फरेस्ट डिपार्टमेन्टनि हाथियारखौ बिथांमोना लादों स' बिथांमोनखौ गोख्रैनो बेखौ ग्रेप्टार खालामनांगौ आरो बिसोरखौ आयेननि साजा होथारनांगोन आरोखि आरो बिसोरखौ आंथ' बुंगोन जाय गामिनिफ्राय बिसोरो स्पेसियेलि फैदों बै गामिनि मानसिफोरखौनो हमग्लुंजोबनांगौ गामि हरैनो हमनांगौ आरो बिसोरखौ जोबथेसालियाव सोजोबनांगौ थारमाने जोबथेसालियाव सोजोब गासिबो 100 जनबाबो 200 जनबाबो 300 जनबाबो जुदि बेफोरबायदि खालामा आरो बेफोरबायदि इनिसिएटिभ लायाब्ला बिसोरखौ रैखाथि होनो हानाय नङा खारन बिसोरो दिनै जिद लानाय बायदि बे मोनसे खामानि मावगासिनो दं बिसोर दिनै जोंनि आसामनि हाफोरखौ बिथांमोना दिनै जिद लानानै खामानि मावगासिनो दं दिनै इभिक्सन खालामनायाथ' नोङो बर' सावथाल बाहाय खुनु खालामाखै थांनाय सरकारनि समावबो गोबां बर'फोरखौ होस्रांदों गोबां बर'फोरखौ होस्रांदों नाथाय बर'फ्राथ' बेबायदि खालामाखैमोन नाथाय दिनै जों नुबाय जे आदिबासि सुबुंफ्रा बे बिटिसि सरकार जानायनि समनिफ्रायनो बिथांमोना माबा नङा माबा गोबां माखासे जोंनि गेजेरावहाय ओरै क्लेसिं मोनसे थासारि सोरजिगासिनो दङ दा बिनिखायनो बिथांमोना गावसोरो गेजेर जानानैसो थानांगौमोन नोंगौ जों आयेन बेरेखायै जों बेहाय हाबदों हारा दानसानानै जों थादों बिथांमोनहा थानांगौसोमोन खिन्थु बिथांमोनहा बै गामिनि अनगायैबो दाब दाब खाथि खालानि बिथांमोन आदिबासि सुबुंफ्रा दिनै फैनानै बे एरियायाव गाग्लोबफैबाय बुफाय बुसि लन्ड' फन्द' खालामनांगौ जाबाय दिनै डिपार्टमेन्टनि मानसिफ्रा सासेबो थानो हायाखिसै खारखोमा जोबनांबाय बिसोरो जेराव सिलाय दोन्दों बेखौबो देखाव खालामनानै बिसोरो अस्त्रफोरखौ लाबाय बेफोरबायदि थासारि सोमजिबाय दा ओंखायनो बिनि सायावहाय स्ट्रं मोनसे इनिसिएटिभ लानांगौ सरकारा थारैनो थासारिया बबे एंगेलनिफ्राय माबोरै हिस्ट्रि जामारा डिपार्टमेन्टआ बै जायगायाव थांनानै बिथांमोनखौ होस्रांहैनाय आरो हमनानै लाबोनाया बियो लिगेलि नंगौ ना नङा बेखौबो जास्टिफाइ खालामनांगोन नायबिजिरनांगोन इनभेस्टिगेसन खालामनांगोन आरो बिनि गेजेराव दिनै बिसोर एकदमबारे आयेनखौ आखायाव लाबाय बै रानिखाता हालामनि आदिबासिफ्रा जाय एरियानि मानसिफोर फैदों बिसोरखौ एकदमबारे स्ट्रिक्ट जुदि आयेननि राहा लायाब्ला उननि समाव जोंनि बिटिसिआ एकदमबारे टटेलि जोङो मा जानांसिगोन जों बिटिसिआव थानाय सुबुंफ्रा जों जेबो बुंनो हायि जासिगोन आरोखि आरो बिथांमोना गोबां मानसिफ्रा गोबां कमेन्ट होदों बेनि सायाव आं कमेन्टखौ बुंला नङाबा लाउद्रायगोन गोबां माखासे भाइरेल जानोबो हागौ थ' गतिके नोंथांमोना आं सरकाराव स्पेसियेलि खावलायबाय हाग्रामा महिलारि सारखौ आं स्पेसियेलि खावलायदों स्ट्रिक्ट मोनसे एक्सन हरनांगौ एसपिखौ डाइरेक्ट बुंहरनांगौ डिसिखौ डाइरेक्ट बुंहरनांगौ चिरां डिसिखौ बुंहरनांगौ चिरां एसपिखौ खावलायहरनांगौ आरो डिपार्टमेन्टनि जेनाखि इएम बिथाङा डाइरेक्ट बुंहरनांगौ स्ट्रं डिसिसन मोनसे हरनांगौ जेसेबांनाखि स्पटआव दं बिसोरखौ गासिबो लकआपआव सोजोबनांगौ आरो बिसोरखौ गासिबो जेलाव दैथायहरजोबनांगौ नङाब्ला थासारिया सुग्लायनाय नङा आरो उननि समावबो बे चिरां जिल्लानि जायखिनिखि डिपार्टमेन्टनि मानसिफोर बिसोरो खुनु जेबो मावनो हानाय नङा फरेस्ट डिपार्टमेन्टनि मानसिफ्रा खारन चिराङाव जेरैबायदि दा एसे जखरसे हा दंमोन हाग्रा दंबावोमोन बे हाग्राखौबो दिनै बिथांमोननि नोजोराव गोलैदों आरो हाग्राया हाबै हाबनानै दिनै जों बुंनो थाङोबा चिराङाव हाग्रायानो गैखाला भुटानसिम नांहैजोबखाबाय दा बेनि बेलायावबो जुदि बे दखरसे थानाय हाखौ जुदि रैखाथि होनो हायाब्ला आरो बेखौ इभिक्सन खालामनाय लोगो लोगो बाहाय गासैबो एवनानै सरकारनिफ्राय माखासे फैसा बाहायनानै बाहाय जुदि प्लान्टेसननि माखासे सुजुग सुबिदा खालामफिनाब्ला बाहाय खिन्थु आरो रैखाथि होनो हानांगौ बेखौ आं नुहुराखिसै मानोना नोङो इभिक्सन खालामनानै फैयोब्ला बिसोर आरो फिन थाहैफिनखायो स' गतिके बाहाय नोङो इभिक्सन खालामनाय लोगो लोगो बाहाय नों प्लान्टेसन खालामनांगोन माबा मोनसे खालामनांगोन फेन्सिं होनायनि गेजेरजों मावनायनि सुजुग सुबिदाखौ लानांगोन सरकारा नङाब्ला दिनैनि दहाय फुंनि जेरैबायदि जे थासारि सोमजिबाय बिराद गिख्रंथाव आरो बेयो गोरलै लाजाया ओंखायनो जुदि आयेननि गेजेरजों बिथांमोना जुदि इलिगेलब्ला बिथांमोना सास्ति मोननांगौ डिपार्टमेन्टआ इलिगेलबा डिपार्टमेन्टआ सास्ति मोनगोन नाथाय आं नुहुराखै जे डिपार्टमेन्टआ मालाबाबो इलिगेल मावदों होननानै आं सानाखै मानोना डिपार्टमेन्टआ गावसोरनि जेरैखि अर्डार डिपार्टमेन्टेल जिखि खामानिखौ मावनांगौ बिथांमोना मावहैबाय
आरो बिनि सायाव दिनै डिपार्टमेन्टनि सायावसो उल्था आक्रमन खालामनाया बे बिराद गिदिर मोनसे माबा जाबाय क्राइम जादों आरो बिथांमोना क्राइमखौ आखायाव लाबाय बिसोर गावखौनो माने आखायाव लाबाय आयेनखौ आदिबासिफ्रा थ' बिनि सायाव आयेनारि मोनसे स्ट्रिक्ट मोनसे एक्सन लानांगौ आरो आं फिन जोबनायाव बुंबावदों जायफोर बे जाथायजों जरित गोनां बिथांमोनखौ हमनांगौ आरो जोबथेसालियाव बिसोरखौ एकदमबारे साजा होनांगौ हयथ' बाहाय नों दा बिथांमोननि राइफल लाबाय बिसोरो आरो बिथां गुलिफ्राबा बिसोरहा दंमोन बिसोरथ' बे गुलियाथ' गोदो आलानि थानाय जाजोब्बाय बियो सोरबा लाना खारजोब्बाय बियो थ' बेफोरबायदि परिस्थितिया बोरै फैनो मोनखो आं आसरित मोनदों आरो डिपार्टमेन्टनि मानसिफ्रा थानायाव थाब खालामनो हायाखै नामा सिलायफोरखौ लानानै बेबो साननो गोनां जानानै फैदों जेखि जाया मानो बिदेसिनिफ्राय बेनि सायाव स्ट्रिक्ट एक्सन लानांगौ बे आंनिफ्राय रिकुवेस्ट